Hello, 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 hello. Hello. गिबियावनो मोनाबिलिनि गाहाम हामलायनायखौ आङो गासै रायजो राजाफोरनो जासिहरनाय जाबाय। लोगोसे दिनै आङो दान्दिसे गोजोननायखौ लानो थाखाय बा दान्दिसे रंजानायजों गोजोननायखौ लानो थाखाय आङो दोंसे आब' सुनिला बसुमतारिनि मेथाइखौनो सिफुंनि देंखोजों आं रिंखांहोनो नागिरदों। आंहा इसेबां प्रेक्टिसबो गैया, हरखाबसो जादों। बेनिखायनो गोरोन्थि जायोब्ला आं गासै रायजो राजानावबो खर' गंग्लायै आं निमाहा बिखानाय जाबाय।
जोंखौ दान्दिसे सम मिलौदो सिफुं सुनायखौ गावनि रोंगौथिखौ जोंनिसिम दिन्थिनायनि थाखाय आसा खालामदों